खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 सेप्तेम्बर मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गोबां दुखु जारलायाव गोग्लैनांनो हागौ, दुखुजोंनो साना बारलांगोन। वृष राशि, सोरजोंबा गाज्रि राव बाहायजाना नोंथाङा गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन, गोसोखौ हमथाना थानाया गाहाम। मिथुन राशि, नोंथाङा गोसोआव माबा बेसाद मोननो लुबैनो हागौ, मोननो लुबैनायजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि, नोंथाङा माबाफोर नाजानाय दंब्ला जाफुंसारनो हागौ, मोजां सान। सिंह राशि, लामा हान्थिनायाव बहाबाफोर सोगदावनो हागौ, मोजाङै थाल लानानै हान्थिनाया गाहाम। कन्या राशि, नोंथाङा बहाबा दावबायनो थांनायाव माबा मोनसे असुभाव गोग्लैनांनो हागौ, गाज्रि सान। तुला राशि, नोंथाङा जायखिजाया समावनो माबा मोनसे मुवा मोननो हागौ, मोजां सान। वृश्चिक राशि, माबाफोर बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जानो हागौ, मोजां सान। धनु राशि, गोबावनि उनाव गावनि लोगोखौ लोगो मोननो हागौ, सानैनि गेजेराव लोगोथिया बांगोन। मकर राशि, गावनि गोरोन्थिनि थाखायनो माबाफोर खहा खालामनो हागौ, गोसोखौ हमथानाया गाहाम। कुम्भ राशि, नोंथाङा रावजोंबो जेंना जेंसि गैयाजासे सान्थियै थानो हागोन, मोजां सान। मीन राशि, नोंथाङा माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसार जानो हागोन, खुसिनि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।